हेलो लोगोफोर, गुड मर्निं आंनि मुङा अमृत बसुमतारी। नोंथांखौ बड' टिभि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय मडिकेयारनि मोनसे मोजां प्रडाक्टनि सायावहाय डेम' टेस्ट दिन्थिगोन लोगोफोर। जाय प्रडाक्टआ इउजफुल, जोंनि हेल्थनि थाखाय बेनिफिट गोनां जोबोर। दा बे प्रडाक्टनि सायाव आं लोगोफोर सिगांग्रो भिडिअ खालामखांखाबाय। दा नोंथाङा बे भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला बा बे प्रडाक्टनि सायाव गुवारै मिथिनो लुगैयोब्ला नोंथाङा आई बटनाव थुनानै बे भिडिअखौ नायनो हागोन। आरो आङो डिसक्रिपसनावबो बे भिडिअनि लिंकखौ होनाय जागोन, बेवहाय थांनानैबो नोंथाङा नायनो हागोन लोगोफोर। दा बे प्रडाक्टआ जोंनि देहायाव टक्सिन्सखौ क्लिन खालाममारो ना खालाममारा, आं दा बेनि सायावहाय नोंथांमोननि सिगाङाव डेम' टेस्ट दिन्थिगोन। दा लोगोफोर, बे प्रडाक्टआवहाय जोङो इनग्रेडियेन्ट हिसाबै 8टा रोखोमनि इनग्रेडियेन्टफोर मोननाय जायो लोगोफोर। बेफोरनो जाबाय जेरै निम, त्रिफला, कालमेक, रहिताका, कुटकी, बापसी, ब्रिंग्रास आरो बारन लोगोफोर। दा लोगोफोर, चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो घन्टिनि सावगारियाव थुनानै हो लोगोफोर, जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ सिगांग्रो नटिफिकेसन मोननानै नायग्रोनो हायो लोगोफोर। दा नोंथाङा नायदों बड' टिभि। दे बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर, दानिया आं नोंथांमोननि सिगाङाव डेम' टेस्ट दिन्थिनो आखायाव लाबाय लोगोफोर। आं बे डेम'खौ माजों दिन्थिगोन होननानै बुङोब्ला लोगोफोर, अइल डिटक्स प्रडाक्टखौ नोंथांमोननि सिगाङाव माजों दिन्थिगोन होननानै बुङोब्ला आं लोगोफोर आलु लानाय जादों, आलुनि गेजेरजों, आरो लोगोसे उजाला लोगोफोर, उजाला लानाय जादों। उजालायाव गामा बेक्टेरिया दं हिसाबै उजाला लानाय जादों, आरो लोगोसे दै लानाय जादों लोगोफोर। आं दा बेनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङावहाय डेम' टेस्ट दिन्थिगोन। दा आङो एसे केमेराखौ डाउन खालामसै लोगोफोर। दा लोगोफोर, आङो आलुखौ गेजेरावहाय हाखावसै लोगोफोर। खावनै खालामबाय आं लोगोफोर। दा नोंथांमोनहा नुदों जानांगौ मोजाङै। दा आङो बेनिफ्राय लोगोफोर थरसे टेब्लेट बख'नोसै। टेब्लेटआ बे कालारनि जायो लोगोफोर, ब्राउन कालारनि। दा आङो बेखौहाय पाउडार खालामसिगोन लोगोफोर। बे टेब्लेटखौ उननोसै। दा आं भिडिअखौ एसे पज खालामथ'नोसै लोगोफोर, नङाबा भिडिअआ गोलाव जागोन। दा लोगोफोर, आं भिडिअखौ जागायफिनबाय। आं बेखौ पाउडार खालामबाय लोगोफोर। दा बेखौ आं पेपाराव दोनथ'नोसै। पेपाराव दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। दा बेनिफ्राय आङो मोननैबो प्रडाक्टआव उजाला होनाय जागोन लोगोफोर। उजालाजों आङो बेजोंहाय डेम' खालामनाय जागोन। उजालायावहाय गामा बेक्टेरिया दं हिसाबै दा बेजों टक्सिन्सनि महराव आं बेखौ बाहायनोसै लोगोफोर। दा नोंथांमोनहा सानना लादो बेखौ, आलुखौ बेयो सानै मानसि, बे सासे। दा बेवहाय आङो ड्रप मोनसे 1 ड्रप मोनसेयाव 2 ड्रप आरो मोनसेयावहाय बिदि ड्रप होबाय आरोखि लोगोफोर उजालाखौ। दा बेनिफ्राय जाहाथे मोननैयावबो मोजाङै नांसार, आं बेखौ मिक्स खालामसै लोगोफोर। दा मोननैयावबो नांजोब्बाय लोगोफोर। दा लोगोफोर, आं मोनसेखौ दैजोंहाय क्लिन खालामनाय जागोन लोगोफोर। जोङो दै लोंनानै जुदि जोंनि देहाया क्लिन जामारो ना जामारा, बेनि सायाव मिथिगोन नोंथांमोनहा। दैजोंल' जों सानो दैजोंबो क्लिन जायो जोंनि देहाया दै लोंनानै। दैजों क्लिन जाजोबा लोगोफोर। दा बेनिखायनो आङो मोनसेखौ दैजों क्लिन खालामनाय जागोन। दा मोनसेखौ आङो लोगोफोरनि बेहाय होनोसै। दा बे मुलि माबाखौ, डिटक्सखौ आङो मोनसेयाव होबाय लोगोफोर। बेवहाय होबाय लोगोफोर। दानिया आङो लोगोफोर मोनसेखौ दानिया आं नैबेहाय बेखौ क्लिन खालामसै लोगोफोर।
दा क्लिन जागोन ना जाया, क्लिन खालामनो हागोन ना हाया लोगोफोर नोंथांमोनहा नायदो। फुबाय आङो बेखौ गोबांनो। दा नै लोगोफोर बेखौ माने क्लिन खालामनो हाया लोगोफोर नायदो। दा आङो नैबेखौ नायनोसै डिटक्स होनायखौ, माने नैबे सासेया माने डिटक्स लादों, डिटक्स कनजुम खालामदों बेयो। दा बेनाव क्लिन जागोन ना जाया आं बेखौ नायनोसै लोगोफोर। नायदो लोगोफोर बेयो क्लिन जानो हमबाय। नै नोंथांमोन नायदो मेगनजों बेसेबां माने क्लिन जाबोखो। दा नोंथांमोनहा मेगनजों नुबाय जानांगौ, माने डिटक्सआ थारैनो माने जोंनि टक्सिन्सआ देहायावहाय जमा जायो जानाय लोंनायजों, दा बेखौ थारैनो क्लिन खालामो लोगोफोर। बियो माने जोंनि देहायावहाय माने गोबां रोखोमनि टक्सिन्सखौ बियो क्लिन खालामो लोगोफोर। माने जानानै जा जोंनि देहायावहाय डेमेज जानाय, जमा जानाय जोंनि लिभाराव बा किडनियाव, बेखौ बियो क्लिन खालामनो हायो लोगोफोर। नै नायदो नोंथांमोनहा मेगनजों मोजां नुबाय जानांगौ। नायदो लोगोफोर बे क्लिन जाबाय। दा आं बेखौबो एसे क्लिन खालामबावनोसै लोगोफोर। दा नायदो लोगोफोर जेसेबांखि फुवा मानो, आंथ' बिराद गोबारै फुबाय लोगोफोर, अब्लाबो क्लिन खालामनो हाया लोगोफोर। नाय दा अब्ला डिटक्सआ माने बेनिफिशियेल प्रडाक्ट लोगोफोर, गोबां खामानि होयो। दा नोंथांमोनहा नुबाय जानांगौ। दा जों बेनिखायनो डिटक्सखौ लानाया गाहाम लोगोफोर, माने जाहाथे जोंनि माने देहाया क्लिन जायो, सिङाव उदै सिङावहाय माने जोंनि लिभार बा किडनि बेफोरो क्लिन जायो लोगोफोर। दा बेफोर क्लिन जायोबासो जोंनि थैया पिउरिफाइ जागोन लोगोफोर। थै पिउरिफाइ जायोबा माने जोंनि देहाया स्ट्रं जागोन आरो जोंनावहाय माने स्किन डिजिज जानायनिफ्राय जों बारग'गोन। दा नोंथाङा बे प्रडाक्टनि सायाव जुदि मोजाङै मिथिनो लुगैयोब्ला नोंथाङा आंनि बे सिगांनि भिडिअखौ नायनो हागोन। आं आइ बटमाव होगोन आरो लोगोसे डिसक्रिपसनावबो होगोन। दा नोंथाङा जुदि बे प्रडाक्टखौ इउज खालामनो गोसो दंबा, बे वेल डिटक्सखौ जुदि नोंथाङा आंखौ कल खालामनो हागोन। आङो स्क्रिनाव आंनि नाम्बारखौ होगोन आरो डिसक्रिपसनावबो आंनि नाम्बारखौ होगोन, वाट्सएप नाम्बारखौ। आरो नोंथाङा जुदि बेनि प्राइसखौ 535 लोगोफोर बिनि प्राइसआ। दा नोंथाङा जुदि मडिकेयाराव फ्रि रेजिस्ट्रेसन खालामनानै जुदि बे प्रडाक्टखौ पारचेस खालामोबा नोंथाङा बिनि गाहायाव खमाव मोनगोन लोगोफोर। दा आं आसा खालामो नोंथांमोनहा बे प्रडाक्टखौ इउज खालामगोन होननानै, हेल्थि लाइफनि थाखाय। दा आङो बेखिनिखौनो होननानै भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर। भिडिअआ गोलाव जानोसै लोगोफोर। चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। कमेन्ट खालामनाया जोबोर गोनां लोगोफोर, जाहाथे आं माने नोंथांमोनहा माबायदि भिडिअ नायनो लुगैदों बेनि सायाव मोनथिनो मोनो। दा आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर। बाय, टेक केयार।